मोनसे समाव माखासे मानसिफ्रा आंखौ बुंदोंमोन आङो हालेवनायावनो जा साइकेल सालायलांनायावनो जा बबावबाबो जा मेथाइ आंनि खुगायावनो थाबाय थायोमोन दा बेखौ खोनाबा मानसिफ्रा आंखौ सैमा फाग्ला रोनावनाय होनोमोन आरो मा रोनावलाबायना मा मोननो बेखौ होनोमोन आरो सासे मोजां इन्सट्राक्टर जानो हायो मोसानानै नङा होमबा खाम दामनानै सिफुं सुनानै सेरजा हुनानै नङा होमबा गोबां इनस्टिटिउटफ्रावनो बिनि थाखाय सरकारा माने हारिमुखौ लानानै इन्सट्राक्टर होगासिनो दङ दानि गथ'फोरखौ आङो बुङो जि सोलोङो 100% सोलों आद्रा खिसा दाजा आद्रा खिसा जायोब्ला हले नोङो हालावबो थाङा मैयावबो थाङा जागोन दा ओरैबायदि सुबिदा जाबाय गथ'फोरनि थाखाय नोङो सिफुं दामनानै जानो होनब्लाबो हासै खाम दामनानै जानो होनब्लाबो हासै माने हारिमुआवबो रां दङ बा थांना थानायनि राहा दं होननानै दा जों दाथि बुंनो हायो नंगौ सासे सानै आर्टिस्टफ्रा जानो हाबाय नाथाय जोंनि बै समाव जिहेतु मिडियानि जुग नङामोन नालाय जोङो माने बिराद खस्थ' खालामनो गोनां जायोमोन दा रोखायै बुंनांगोन क्लासिकेलनि आं खबो मिथिया टटेलि जिर' आं माने टटेलि जिर' बेखौ आं स्वीकार खालामनांगोन दा ओरैबायदि खाना मानसिया जेरैबायदि थखन थुयै थुयै थाबायो बिदिसो माने बै समाव जोंखौ एनकारेजमेन्ट खालामग्रा बा क्लासिकेलनि सोमोन्दै मेथाइनि सोमोन्दै बुंग्रा रावबो गैया जोङो स्ट्रागल खालामनानै दासो माने बिसाखौ एबा बर' हारिनि जिथु सिनेमा जगतखौ नैबे लेभेलसिम मोनफैदों नालाय दा गुबुनाथ' मालाय हाजार आगान स्टेप आवगायलांबाय बिथांमोना नङा होमबा बायजो रायजोआव जेनेब्ला ओरैनोथ' बेबायदि जोंखौ इनभाइट खालामग्रा बै समाव एसे खममोन दै दायो बांसिन जाबाय दायो जेनेबा नों नेपाल वेस्ट बेंगल कुचबिहार बायदिसिनायाव थाङो दा आङो आंनि केरियाराव जेनेबा जोंनि बर' मानसिफ्रानो लेंहरनाय जेरै जेनेबा दिल्लीयाव गोबां बार जाबाय बे समाव दङ आङो जोंनिनो बर' हारिनि मोनसे देंखोगिरि जायखौ बिथांखौ जों देंखोनि राजाबो होननानै बुंनो नांगोन बिथाङा गोबां माने जांख्रिथायारि मेथाइबो बिथाङा गोबांबार खनबोबाय माने सानथ्र'हायै होनबाबो भुल जानाय नङा बेनि अनगायैबो जिखिनि मेथाइ खननाय बिथांनाव सिनेमानियानो जा एलबामानो जा रमान्टिकआनो जा गासैबो मेथाइखौ बिथाङा खनबोबाय बिथांखौ जोङो गासैबो सिनायजोबो बे समाव नोंथांनो जोङो माखासे खोथाखौ मोनथिनो थाखाय मोनथिगोन नोंथांनिफ्राय बे समाव जोङो नोंथांखौ बड'लेण्ड रादाबाव बरायग्रोबाय खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि गासै नोंथांमोनखौ खुलुमबाय आरो गासै बड'लेण्ड रादाब अनसायगिरि गासै रायजो राजाखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय दा बे समाव नोंथांमोनहा आंनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनो थाखाय बेवहाय नुजाफैदों आङो गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननो बिनि थाखाय आं गोजोननाय बावदों जिहेतु नोंथांखौ बर' हारिनि गेजेराव सिनायै रावबो गैलिया नोंथाङा सासे देंखोगिरि बेखौ माबेनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन माबे समनिफ्राय दा बेखौ बुङोब्ला आं मोनसे खोथाखौ गोसोखांनांगोन जोंनि सासे मा होनो देंखोनि राजाखौनो होननांसिगोन बेबो रिभलिउसनारि देंखोनि राजा आदै बिबथै जायहा सोमोन्दोआव मानगोनां दैख्रुं खुंगुर बसुमतारीखौ रावबो मिथियै गैया बिथाङा गोबां बिप्लबित मेथाइ खननानै जाथिखौ माने फोजाखांदोंमोन बै समाव दा बिथांनि एखे गामि आङो दा बिथांमोना जोंनि गामियावनो बै समाव दामनाय देनायजों गोमफबनाय माखासे आगजुफोरजों गेलेबाय थायोमोन आरो दा बेयावबो आं बिथांमोननि दामनाय देनायखौ नायनानै माने आं गाव हारसिंनो सोलोंदोंमोन उन्दै समावनो आरो बिनिफ्राय आङो एटलिस्ट 1994 बे मायथाइयाव आं थाखो 4 आव दंमोन होमब्ला आङो फार्स्ट आंनि माने मेथाइ खननायनि केरियारखौ माने दाजेननाय बायदि जाहैदों आरो जोंनिनो बरफुख्रि हालाम होननाय मोनसे जायगा दं थाखो 4 समनिफ्रायनो बे सना बेसेबांमोन बे 1994 बेयाव आंखौ माने रायजोफ्रा सियार सायाव गाखो होनानै खनहोयोमोन आरो बै समाव ओमफ्राय बै उन्दै समनिफ्रायनो आंनियाबो मोनसे माबा दंमोन जे आङो बांसिन रिभलिउसनारि मेथाइखौनो खननानै मोजां मोनखायोमोन आरो बै समावनो आरो बिनि उनावहाय जेब्ला आं देरदेखोन देरबोदोंमोन स्कुल कलेज बाहागो लाबोदोंमोन माब्लाबा सार्टिफिकेट माब्लाबा बहाबा बेस्ट सिंगार बायदि बिदि मोनबोदोंमोन मोनबोनायनि उनावहाय आङो थेवब्लाबो गफुरबासि हिसाबै जोंहा गोबां बिजाथाइफोरजों गोग्लैसोनानै दंमोन जायगाया थेवब्लाबो आङो बे मिउजिक आरो खननाय बे मोननै बुस्थुखौ आङो पेरेलेलि फरायनायजों लोगोसे लाबोफाबाय थानानै
2005 मायथाइनि 2004 मायथाइयाव बिनि सिगाङाव जेनेबा 1999 आं मोनसे अडिअ खनदों फार्स्ट रमान्टिक 1999 क्लास 9आव बिनिफ्राय सेकेन्ड आंनि अडिअ जाहैदों 2004 आव मामोन 2004 फार्स्टआवहाय मोजां मोनलायनायाव मानि हेंथा होननाय मोनसे रमान्टिक अडिअमोन आरो बियो बिनि ब्रह्म धोरोमारि मेथाइ उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि अननायाव आं बेखौ माने 2004 आव बेखौ नैथि खेबनि थाखाय मोनसे अडिअ ओंखारदों आरो दा बिनिफ्राय फैयै फैनानै 2005 आव आङो बर्मा थांदों बिनिफ्राय BTC आव हाबनो लादों आरो बेनिफ्राय 2005 आव बे समाव स्ट्रागोलाव दंबाय थायोमोन बयबो बर' रायजो बड'लेण्ड बिनानै बयबो बे समाव आङो गोदान रिभलिउसनारि मेथाइफोर लिरनानै हयथ' माने अडिअ महर मोनाखैब्लाबो रायजोफोरखौ एनकारेजमेन्ट खालामनो थाखाय स्पिरिटखौ लाबोनो थाखाय आं गोबां माने बायदि मेथाइ लिरदोंमोन आरो मेथाइखौ नोंथाङानो लिरो नोंथाङानो देंखो होयो आरो नोंथाङानो खनजोबो बांसिन माने 100 आव माने 80% होनबाबो गोरोन्थि जाया आरो 20%आल' गुबुन लिरनाय जायो 80%आनो आं गावनो बांसिन लिरो आरो टिउन खालामो गुबुननिखौबो टिउन खालामनानै हरो बेबायदि गोबां मेथाइ जाबाय आरो दा बिनि उनावहाय जेब्ला आंनि दाउखा बिदै मेथाइया फैदोंमोन 2005 आव आं बेखौ लिरदोंमोन आरो लिरनायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावनो खोब दाङाबाजि जादोंमोन ना बे मेथाइखौ आं फवासेयाव लाबोनो हायाखैमोन आरो फार्स्टआव बिनिफ्राय मोनसे समाव पिस फरामनि मोनसे मास गेदारिं जादोंमोन बरमायाव बेयाव आं बे मेथाइखौ फार्स्ट खनजेनग्रोदोंमोन बा खनजेनब्ला 1000 जन मानसि आंखौ सापर्ट खालामदों आरो बे मेथाइखौ नों अडिअ खालामथार अननानै होननानै दा बै समाव खननाय समाव अडिअ ओंखारथ'वाखै आं बेखौ ओरैनो राजुवा भाबै माने मानसिफोरखौ एनकारेज खालामनो थाखाय आं बे मेथाइखौ खननाय जादोंमोन आरो बिनि उनावहाय अडिअ महर मोनबाय बधै 2008 आरो 9नि गेजेराव ओंखारदों आरो बे मेथाइया बेनिफ्राय बे मेथाइखौ जेसेबां हाइलाइट जागोन होननानै आंबो सानाखैमोन आंना माने ओरैबायदिल' थांखिया आं सासे एज ए सिंगार हिसाबै खननांगौ बेखौल' सानोमोन आरो आं जे मालाबा बेबायदि सोरजोंबा मोनथिजागोन बा आं जे सासे बिराद गिदिर आर्टिस्ट जानायनि थांखि दङ बे थिंस आंनाव बारा फैया माने आंनाव लिरनांगौ खननांगौ माने साबसिननिफ्राय हाबसिन बानायनो सेस्था खालामनांगौ बे थाबाय थायो आरो जांख्रिथानि मेथाइ खनो होनब्लाथाय जोंनि बर'फोरनि देंखोगिरिनि गेजेराव नोंथांनि मुङानो बांसिन फैयो बेफोरो जांख्रिथानि जिखिनि मेथाइ लिरनाय बे माबायदि सोमजियो नोंथांनि गोसोआव बेयो जाबाय सिटुएशनजों लोगोसे क्रिएट जायो माने सिटुएशनखौ आं नायो आरो मानो होनना बुङोब्ला जन्म जाजेननायनिफ्रायनो जों स्ट्रागलजों फैनाय दिनैसिम जोङो बुंनो थाङोब्ला जों जे बोरै फरायबोखो बे फरायबोनाय बै समफोरखौ गोसोखांहरोब्ला माने मा होनो खोमोन गसंख्राङो मोनफ्रोमबो माने बेड सिटुएशनखौ जों लोगो मोनबोदों गहपुराव थानानैब्लाबो आरो गोजानाव नङाब्लाबो बिनि उनाव जेब्ला जोङो बर' फरायसा आफाद जानानै जोङो गोबां खामानि मावदोंमोन बे समाव जोङो गोबां जायगायाव थांनानै गोबां आरो माने जाथायफोरखौ मिन्थिबावबाय हिस्ट्रिफोरखौ मिन्थिबाय दा मोन्थिनायाव आंहा मेथाइ लिरनो साबसिन जाबावबाय आरो जेनेबा बहा मा जाथायफोर बर'नियाव दङ हिस्ट्रिकेलि जानानै दङ बैफोरखौ नायै जे मानसिफ्रा जेनेबा हमनानै ला जोंनि मानसिफ्रा मिटिंफ्राव बांसिन जेनेबा लेक्सार होयोब्ला खायसे खोनासंनो बायो नाथाय मेथाइ होनोब्ला 5 मिनिट खनोब्लाबो बेखौ गोसोआव थायो बेजों माबा मोनसे जांख्रिथाय लाबोनो हागोन नामा रायजोफोरनि गोसोआव आंनाव बे मोनसे थिंस दं आरो साननाय दङ दा बेनिखायनो बे साननायावनो माने जेरै खन्थाइ रायथाइ लिरग्राफ्रा लिरनायावनो ग्रथ जालाङोना साबसिननिफ्राय हामसिन गोदान वर्ड्स मोजां सोदोबफोर बिखायाव नांनाय सोदोबफोर माने बिखायाव नांनाय टिउनफोर बेफोर माने आंनियाबो माने नो डाउट आं बिराद स्पेसियेल जादों होननानै आं दाबो गावखौ बुङा सोलोंनांगौ बिराद दङ बेफोरबायदि साननायावनो माने जालांनायसै आरो आंनाबो माने दा बेनिखायनो माने आं दाबो सानो आंहा सोलोंनांगौ बिराद दं आरो मेथाइ लिरनांगौ गोबां दङ दा आं बेबायदिखौ लिरनायखौ नुनानै बेबायदि खननायखौ नुनानै दानि आंनो जायफोरा मेथाइ दैथायहरो जायफोरा माने आंनिफ्राय खोनासंनो लुगैयो बिथांमोना बै आंनि माखासे मेथाइफोरखौबो खोनासंनानै माने बिथांमोनाबो एखे जाथायफोरखौ थन्न लिरनानै हरो आरो खायसे दा बे मथे आं बेवहाय बे माबायदि टिउन होयोब्ला माने एट्रेक्टिभ जागोन
बा बिखायाव नांगोन बेखौ आं सिन्था खालामो आरो जेनेबा नोंथांनि बे मेथाइ खननाय जार्निया माबेसिम मोनहैखो दिनैसिमहालागै दा जार्निखौथ' बुंनो थाङोब्ला आं सानो आरो जेनेबा आंनि जिथु थांखि बिथांखिमोन आङो जेब्ला 2005निफ्राय गुवाहाटियाव दंमोन बे मिउजिकनि सायावनो सरसा खालामबाय थादोंमोन बे समाव आंनि माखासे लोगोफोर दंमोन बिथांमोना आंखौ सापर्ट खालामदोंमोन आरो नोङो सानसे सासे आर्टिस्ट जानो हागोन होननानै मोजां आर्टिस्ट जानो हागोन होननानै दा बेवहाय आंबो सिन्था खालामदोंमोन जे मुम्बाइ समसिम थांनायनि मोनसे थांखि लादोंमोन नाथाय बेड लाक होननांगोन आरो खाफाला गाज्रि आं बै समाव माखासे गाज्रि मानसिफोर लोगो मोन्दोंमोन माने जोंनि हारिनि नङा गुबुन हारिनि बिथांमोननि फाव फान्दायनायाव आङो गुवाहाटिनिफ्राय 2012 मायथाइयाव आङो गिदिंना फैफिननांगोन दासिमबो जोंनि माखासे लोगोफ्रा टेकनिशियानफ्रा मिउजिशियानफ्रा मुम्बाइआव दंहैजोबो माने आं आफस'स जायो आरो जेनेबा खिन्थु बेनिखायनो आंनि जार्निखौ आं दासिमबो माने 100%थ' नंखाया 50%बो नङा 30%सो जादों होननानै आं सानना लायो बर'नि गेजेराव आरो माने 70% आंहा दंबावो दाबो मानो होनना बुङोब्ला जेनेबा हमनानै ला दा जोङो स्ट्रागोल खालामनानै दासो माने बिसाखौ एबा बर' हारिनि जिथु सिनेमा जगतखौ नैबे लेभेलसिम मोनफैदों नालाय दा गुबुनाथ' मालाय हाजार आगान स्टेप आवगायलांबाय बिथांमोना नङा होमबा दा बिथांमोनजों जों मोनहैनांगौब्ला बे गतिके जोंहाबो 70% दंबावो सोलोंनांगौआ आं बिदि सानो आरो जेनेबा आंनि थिंसआव नोंथांनि बुंनायनिफ्राय जिखिनि खोथा मिथिबाय नैबे खोथाखौ आङो मोनथियासै बा नोंथाङाबो खोन्थायासै जे मा होनो बेखौ सासे देंखोगिरि जानो गोनांब्ला बेनि क्लासिकेल मोनसे क्लास लानो गोनां जायो बे नोंथाङा लादों ना लायाखैमोन दा रोखायै बुंनांगोन क्लासिकेलनि आं खबो मिथिया टटेलि जिर' आं माने टटेलि जिर' बेखौ आं स्वीकार खालामनांगोन दा ओरैबायदि खाना मानसिया जेरैबायदि थखन थुयै थुयै थाबायो बिदिसो माने बै समाव जोंखौ एनकारेजमेन्ट खालामग्रा बा क्लासिकेलनि सोमोन्दै मेथाइनि सोमोन्दै बुंग्रा रावबो गैया बे गाव हारसिं माने बाय बार्थ होननांगोन आरो बेखौ जिहेथु आंनि खानदाना माने बे हारिमुनि मोजां मोनग्रा मानसि गोजा दा बिनिफ्राय बोहैबोनाय थैसो होननांगोन आरो जेनेबा हमनानै ला दा आदै दैख्रुं खुंगुरमोन बिथांमोननि रेसआनो जोंनाव थालांदों आरो जेनेबा बेबायदि आरो दा आंनि निजा गावनि बिबथि बिसोरो मोजां मोजां गिटार दामो बै समावनो जेले समाव माने गहपुराव हादानानै बायजोबाखै बे समनिफ्रायनो बिथांमोना मोजां मोजां इन्सट्रुमेन्ट दामो बै समावनो बै दैख्रुं खुंगुरानो लाबोजोबनाय बे ड्रेनखौ आरो दा बिनिफ्रायनो माने दिनैसिम सोलोंनायथ' जायासै नाथाय मा जायो बे थाबायलांनायावनो सम माने सौग्रावनो गोनां जायोना होमबा सोलोंनो गोनां जायो दा बेखायनो आङो सा रे गा मा पा हिसाबै आङो मिन्थियाब्लाबो ABCD हिसाबै आं मिन्थियो आरो मिउजिकखौ बेखौ जाय जोङो इन्डियान क्लासिकेल आरो वेस्टार्न क्लासिकेल बे भाग दं नालाय माने वेस्टार्न क्लासिकेलखौ जेनेबा जों जेब्ला इलेक्ट्रिकेल इन्सट्रुमेन्ट दामनो गोनां जायो होमबा बैखौ नांगौ जायो माने ओंखायनो बेवहाय मोनथिलांबाय माने गावनो मोनथिलांबाय आरो दा हमनो हानाय जाबाय दाथ' हमनो हानाय जाबाय जथेस्थ' जेनेबा जाजबो खालामनो हानाय जाबाय आरो जेनेबा मोनसे गोमोथाव होननानै जों बुंनो नांगोन जे नोंथाङा क्लासिकेलनि सारेगामानि खबो मिथिया होनदों खिन्थु नैबे लेभेलाव लागै नोंथाङा मोनफैबाय बिराद माने साननो गोनां बे खोथाया नोंथांनि बे जुजिनायजोंनो मोनफैदों बे जुजिनाय दा बेखायनो आं सानो आरो बे ताल होननाय स्केल होननाय जिनिसा आंनि थैयाव हारा हाबजोबनानै दं आरो माने जिखि स्केल बा जिखि ताल जा माने जोङो खोनाहांबानो माने डाइरेक्ट केटचिं जाखायो आरो माने जों बिदि आरो ओरैबायदि मोनसे जायो जोंनो जेनेबा थैयाव दं हिसाबै मोनफ्रोमबो बर'नि दामजु बा मोनफ्रोमबो जिखुनु दामजुखौ जोंनो सोलोंनो थाखाय बारा गोबाव सम नाङा माने एखे जिगु नङा आरो जेनेबा गोरलैयैनो माने केटचिं खालामनानै बेखौ ओरैबायदि स्टाइलाव खालामब्ला बेबायदि गाबो बियो नै बिदि दामब्ला नै बिदि जायो बेखौ माने जोङो थाब हमनो हायो माने ओमफ्राय दामोब्लानो 100% रोङाब्लाबो माबा मोनसेखौ जों रोङो आरो थारमाने दा मोनबेसे दामजुफोरखौ दामनो हायो नोंथाङा जेनेबा हमनानै लाथ' सिगाङावथ' आङो एसे कलेज फरायफुनाय समाव ख्रिस्टि अंक बिराद सिफुं दामोमोन माने जथानिफ्राय स्टार्ट आरो जों बै समाव उन्दै समनिफ्राय जथा खाम बा जेनेबा सिफुं बेबायदिनो एसे एनै सेरजा हुनाय बा बिदिनो गिटार मेन्डलिन हारम'नियाम तबला ट्रिबल दानि जिथु इलेक्ट्रिकेल हेन्ड्सफोरखौ जेनेबा दा बाहायबाय थानो मोनैखाय नाथाय बेखौबो बारा सम नङा एटलिस्ट खोब बारा जेनेबा 1 मान्थनि गेजेराव
हायो आरो माने आरामसे नोंथांनो क्लास नांलाया आरो नांलाया ओरै नुब्लानो बे ओरैसो बिदि स्टाइलाव माने जोंहाबो माने मेथाइ खननाय ग्रुप दं नालाय दा ग्रुपजों लोगोसेबो जों ग्रथ जाफाबाय ओइ ओरै दाम ओरै थाम जोंबो माने गाइड होयो नालाय दा बिथांमोनजों जोंजों माने कम्बिनेसनाव दं नालाय बेयाव थाब जाहैयो आरो जोंना माने मालायफोरनि बायदि जिगु एखे माने सेस्था खालामथार बिराद सेस्था खालामनांगौ बिदि नङा आरो जेनेबा बेबायदि दिनैसिमहालागै बेसेबांसो मेथाइ खनबोखो दा ओरैनोथ' आंनि केरियाराव ओरै जादों आरो जेनेबा गेजेर समाव माखासे प्रडिउसारफ्रा मा जाया माने मेथाइखौ रिलिज खालामनो हायाखै दासिमबो हायाखै ओरैनो 250सो जाबाय आरो टटेल जेनेबा 250सो जाबाय खिन्थु जिथु माने बाहेरायाव ओंखारथारनाय बेयो ओरैनो 200 सामथिं बिदि जाहैसिगोन आरो आंबो सिगाङाव माने डायरि हिसाबै लिरबोबाय थादोंमोन डायरि हिसाबै माला बबे मेथाइखौ खनखो नाथाय गेजेर खन्द'आव आंहाबो माखासे बेमार आजार माबा माबि जानानै बे बुस्थुखौ मेनटेन खालामनाय जायाखै आङो दाबो खिन्थु बे डायरियाव 100+ दंथारो दा आं 200 बोरै जाखो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि BKWCनि CEM नङा होमबा जोंहा सार मिनिस्वर बसुमतारी आंनि बिदा सुरुप बिथाङानो आंनो 40+ जाबाय बिथांनि प्रडाक्सनावनो सासेनावनो मिनिस्वर बसुमतारी बिथाङा बिराद कालचारनि मानसि बेखौ आंबो मोजाङै मिथिगौ रोखायो ओरैबायदि अर्डिं बाहायखायो माने आं माने एकदम गोरबोजों खुलुमखायो आरो ओरैबायदि अर्डिं माने दा बिथांनि अननायावनो आं रेगुलार माने आं अडिअ बानायगासिनो दं नै दाबो रिसेन्ट दोंब्रै मेथाइ रेडि जानानै दङ टिउन बे गाबोन समफोरनि गेजेरावनो आं थांसिगोन स्टुडिअ'आव बेखौ मावसिगोन आरो दा माने दा बिथांनि प्रडाक्सनावनो माने 40+ जाखाबाय नालाय गुबुनाव बिदिनो सोरनिबा प्रडाक्सनाव 12 सोरनिबाबो 10 सोरनिबा 15 रेगुलार बिदि प्रडाक्सन थायो नालाय दा बिदिजों माने 200 सामथिंआ माने फुरा जाबाय आरो जेनेबा बेनिफ्राय माखासेया एसे गोमोरनानै थानाय बायदि जाबाय दाबो आं आफसुस जाहरबाय थायो उमुक मेथाइखौ रिलिज होनो हानायमोनब्ला बिदि आरो ओमफ्राय असमियाबो दंमोन बिथांमोनाबो रिलिज होआखै प्रग्रामाथ' गोबांबार थांबाय गोबांबार मेथाइ खनबाय गोबांबार प्रग्रामफोराव ओमफ्राय आसामनि अनगायैबो गुबुन बायजो रायजोआव जेनेबा ओरैनोथ' बेबायदि जोंखौ इनभाइट खालामग्रा बै समाव एसे खममोन दै दायो बांसिन जाबाय दायो जेनेबा नों नेपाल वेस्ट बेंगल कुचबिहार बायदिसिनायाव थाङो दा आङो आंनि केरियाराव जेनेबा जोंनि बर' मानसिफ्रानो लेंहरनाय जेरै जेनेबा दिल्लीयाव गोबांबार जाबाय कलकाताफ्राव थांबाय जेनेबा ओमफ्राय दा बेबायदिनो सोरबा जगाजग लाबाय थायो बबेबा चन्डीगढ़ बहाबा केरेला बे बर' दानाया बिराद एस'सियेसनफोर दानानै लायोना बिथांमोना खबर लायो आरो जे बैसागु फैयोब्ला जोंनो ओरै नांगौ जोंनो ओरैबायदि फेस्टिभेल ओरै नांगौ बिदि लायो आरो भबिष्यतआव खाफाला मोजांब्ला थांनो मोनगोन बेखौ आसा खालामदों आरो आं ओमफ्राय बिनिफ्राय सिगाङावथ' गोबां हाजारथा प्रग्राम खालामबाय आरो सिगां माने संकुस्थ' सदिया थाङै जायगा गैला होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाया आरो माने आरो खिन्थु फार्स्ट टाइमाव आङो बांसिन आफारावसो खालामोमोन एसामिस प्रग्राम खालामोमोन आरो जेब्ला समाव जोङो माने बिटिआरआव हाबहैयाखैमोन होनब्ला जों एसामिस प्रग्राम खालामोमोन बिरादनो ओरै आफाराव आरो एसामिस हारिनि मानसिफोरजों जोङो ज' गोरोबलायनानै हानजा दानानै जों खालामोमोन आरो सिगाङाव बांसिन माने आं एसामिस मेथाइसो खननाय जायोमोन सिगाङाव खिन्थु 2005नि उनावसो माने एखे रेगुलार बर'नि अनगायै गुबुन रावनि रेकर्डिं दंना गैया नोंथांनि रेकर्डिंथ' बर्थमान गैथ'आ एसामिस दंमोन बे रिलिज जायाखैमोन रिलिज जायाखै दा उनफोराव दिहुननो नाजागोन सोरबा दा बुङो प्रडिउसारफ्रा जे जोंनो आंथ' बांसिन इमसनेल मेथाइ खनो नालाय खायसे सोरबा आदिबासियाबो होनो आरो इमसनेल मेथाइ नांगौ सोरबा गुबुन जाथिफ्राबो होनो इमसनेल मेथाइ माने नोंनिफ्राय नांगौ माने बेसेबां माने डिपलि खननो हायो बेखौ आं बुङा नाथाय बिथांमोना खायसे माने भाषाखौ बुजियाबाबो सुरखौ खोनासंनानै बेखौ लुबैयो आरो बेबायदि डिपलि जोंनोबो माने रमान्टिक मेथाइ नांगौ बे खोथाखौ बुङो आरो जेनेबा आं थिग दङ दा फैबाय थानाय समफ्राव मालाबाफोर जखाफ्रा गोरोबबायगोन खोमा बेखौ सानो आरो आङो बेबायदि गोजोननाय थाबाय बे खोथाखौ फोरमायनायनि थाखाय दा नोंथांनाव आं मोनसे पार्सनेलि खोथाखौ सोंबावनोसै बेनो जोबथा जासिगोन नोंथाङा मेथाइ खननायनि अनगायै माबे खामानियाव बेस्थ' जानानै थायो दा ओरैनोथ' जोङो एसे बैसोबो जाबाय नालाय ओंखायनो आरो आं बुंबाय थायोमोन मोनसे खोथाखौ सिगांनिफ्रायनो जे बर'नि गेजेराव मेथाइ खननानै
संसार सोलिनाया गोबां गोब्राब दासिमबो सिजिल जायाखै नंगौ सासे सानै आर्टिस्टफ्रा जानो हाबाय नाथाय जोंनि बै समाव जिहेतु मिडियानि जुग नङामोन नालाय जोङो माने बिराद खस्थ' खालामनो गोनां जायोमोन दा बै समाव आरो जोंनि रिमुनेसनफ्राबो एखे खममोन आरो दा बे खार'नाव जोङो दिनैसिम जेनेबा गावनि न'खरखौ आबुङै दानो हायाखै बेखौ स्वीकार खालामनांगोन दा बियो लासै लासै लेभेलाव फैगासिनो दं आरो स्टेप बाय स्टेप लेभेलाव फैगासिनो दं दा बिनिखायनो गोबां 19-20 माने सानहरनानै गावनि फिसा फिसौनि खोथा फिसा फिसौ फोरोंनाय जानाय लोंनाय हिन्जाव फिसिनाय खोथाखौ सानहरनानै आङो नैबे समाव आरो 2014 मायथाइनिफ्राय आङो जोंनिनो बे गहपुर टाउन कलेज होननाय दं जुनियर कलेज बेवहाय सासे साबजेक्ट टिचार हिसाबै माने एडभान्स बड' साबजेक्टआव आं बेयाव हाबनानै दं आरो हाबनायाबो माने आं डाइरेक्ट हाबनो होननानै हाबाखैमोन नाथाय आंखौ माने लिंनानै लांनायखाय मास मोननै थाखाय लिंना लांदोंमोन नाथाय उनावहाय बिथांमोना मा मोनसे आंखौ मोजां मोनखो दिनैसिम हगारा माने बे आरो दा बेखायनो हगारा आरो बेयाव 70% बर' स्टुडेन्ट जायो नालाय बेनिखायनो आंबो मोनसे ससियेल वर्क बायदि आंबो 100% थांना थानायनि राहा नङाब्लाबो संख्रि बानलु जानो आन्था आं बे हाबाखौनो मावगासिनो दं आरो माने फोरोंगिरि हाबाखौनो मावगासिनो दङ बे जुनियर कलेजावनो दासिमबो दा बबे समसिम मावलांनानै मा जाहैगोन बेखौ बुंनो रोंथ'ला बर्थमानाव मावनानै दंगासिनो दं आरो बेखौनो दा खननायनि अनगायै माने हाबा मावनाया ओरैनो बुंनो थाङोब्ला बेखौल' बुंनांगोन आरो जेनेबा आंथ' खेथि बाथिथ' मावनाय जाया मावोब्लाबो थारमाने गुबुन न'नि मानसिफ्रा मावो एसे एनै जेनेबा रां रुफा मेनेज खालामो बेनो आरो बाखिथ' दासिम जेबो गैया बेनो आरो जोबथारनायाव मोनसे सोंथि खालामबावनोसै जिहेतु नोंथांमोना हारिमु लाइननि मानसि बे समाव नोंथांमोना नैबे समाव नोंथांमोनखौ मस्ट सिनियर होनानैबो जों बुंनांगोन नङा होमबा दा जेनेरेसननि थाखाय मा फोरमायगोन बे कालचार लाइनाव हारिमु लाइनाव जेनेरेसनाथ' दा बिराद मोजांसै मानो होनना बुङोब्ला जोंनि हारिमुवा गासैबो क्लासिकेलाव हाबजोब्बाय नाथाय जों समाव बागुरुम्बा मोसायोमोन ना बे बागुरुम्बाया जोंनि गहपुरनिजों क'क्राझारनिजों स्टेपा माने मिलायलाया सिफुं दामनायनि टिउनफ्रा मिलायलाया नङा होमबा बारनि खुनु काउन्टिंनि सोमोन्दो गैया दा बेनिखायनो दा ओरैबायदि सुबिदा जाबाय गथ'फोरनि थाखाय नोङो सिफुं दामनानै जानो होनब्लाबो हासै खाम दामनानै जानो होनब्लाबो हासै माने हारिमुआवबो रां दङ बा थांना थानायनि राहा दं होननानै दा जों दाथि बुंनो हायो आरो सासे मोजां इन्सट्राक्टर जानो हायो मोसानानै नङा होमबा खाम दामनानै सिफुं सुनानै सेरजा हुनानै नङा होमबा दाथ' नै गोबां इन्सटिटिउटफ्रावनो बिनि थाखाय सरकारा माने मा होनो बे हारिमुखौ लानानै जोंनो मा होनो इन्सट्राक्टर होगासिनो दङ सेलारिबो मोनलायलायो नङा होमबा फोरोंहैनायाव मोनखायोआनो रांखौ नाथाय सरकारनिफ्रायबो सेलारि मोनलायलायो दानिया नाथाय जोंनि समफ्राव बैफोर गैयामोन नालाय जोङो बिनिफ्राय एसे डिप्राइभ जाबाय आरो जेनेबा नाथाय दानि गथ'फोरखौ आङो बुङो जि सोलोङो 100% सोलों आद्रा खिसा दाजा आद्रा खिसा जायोब्ला हले नोङो हालावबो थाङा मैयावबो थाङा जागोन मोनसे समाव माखासे मानसिफ्रा आंखौ बुंदोंमोन आङो हालेवनायावनो जा साइकेल सालायलांनायावनो जा बबावबाबो जा मेथाइआ आंनि खुगायावनो थाबाय थायोमोन दा बेखौ खोनाबा मानसिफ्रा आंखौ सैमा फाग्ला रोनावनाय होनोमोन आरो मा रोनावलाबायनाय मा मोननो बेखौ होनोमोन आरो दा आङो माने बेखौ खिन्थु खोनासङाखैमोन आरो बे आंनि थाखाय बोरसो जादोंमोन दा बेखायनो आङो बिथांमोननि जुजिनाय बिथांमोना आंखौ सैमा फाग्ला होनबाबो आं बेखौ थावबो सोबायाखै बा बेजों आङो इन्टारफेयारबो खालामाखै गाज्रि खोथा स्लें वर्डबो आं बाहायाखै आं गोसो सिङावसो सानना लादों जे आंनि खामानियानो बेनोब्ला मानसिफोर बुंनायखौ आं मानो खोनासंनो नाथाय दिनै फैयै बिथांमोननि उल्था आं देरहाफैबाय आरो बिथांमोननि उल्थायै आरो बे खोथा
गोजोननाय थाबाय फुंजा मुसाहारि बिथाङा गावनि जिखिनि खोथा बेखौ बुंथिबाय गावनि पार्सनेल खोथाखौ नोंथाङा जोंनि सिगाङाव फोरमायबाय आरो लोगोसेनो बिसाया मा मावनो थांगासिनो मा मावबोखो आरो बिसानो बिटिआर सरकारा जेरैबायदि अनसुंथाइ नोंथांमोना बिदोंमोन बे हिसाबै होबाय बेफोर गासैबो खोथाखौ नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों फोरमायथिबाय बेनि थाखाय नोंथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनानै दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय गोजोन्थों